दे आरो बै जुदि प्लेटजों हालदै नुफादेरबाय हौवाफ्रा बिराद गिबाय बिराद गियो जेबो खालामा फंनैसो बुंनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय जोंनि बे ओनसोलाव फैनानै माबादि मोनदों बेखौ सुंद'यै बिबुंथि लाखिनो गुरै खावलायनाय जाबाय गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोबाय दिनै आं जारागुरि एचएस हाई स्कुलनि बे फोथाराव जे फुटबल जानानै थांबाय बिदि नाइट प्रग्रामाव आङो फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो बांसिन नोंथांमोनखौ लोगो मोननानै आङो बिराद गोजोननाय मोन्दों आसा खालामो आरो खेबसेबाव नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन होननानै माबोरै दं गासिबो मोजां ना नोंथांमोननि जायगायाव आं फैदों जे नोंथांमोनजों रंजाफानो नोंथांमोना माबायदि मोनदों आंखौ सिनायोना नोंथांमोना सिनायोना जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय बे समाव जोंनि प्रग्रामावहाय फैनानै नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जे जोंनि प्रग्रामखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय मोसाबा बयबो मोसाबा Basumatary बे समाव बिथांखौ जौस्राङाव फैनानै मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथाङा गाबोन शुटिं दङनो आरो बिथांनि न'आव एसे गोजानथारखाय बिथांखौ जों दसे समनि उनावनो बे जायगानिफ्राय जों बिथांखौ बिदाय होसिगोन बे समाव जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफैगोन मनिषा मुसाहारि रेडी
गैया ना दसे समनि उनावनो जोंनि बर'नि सासे कमेडियान मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारिया जोंनि गेजेराव फैगोन प्रेक्टिकेल बसुमतारिखौसो बिथांखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय माबा बिनि सिनेमाखौ सोर सोर नायो बयबो नायोना डान्स ओरैबायदि ट्रेन जाबाय साफ्रोमबो ना गोदान गोदान भिडिअ कमेडि भिडिअ बयबो उन्दुनायनि सिगां नायो बिथांमोननि भिडिअखौ स्पेसियेलि अनिल प्रेक्टिकेल मनिषा नङा होमबा लाबोथ' आर'नाइया सोफैथ' आरो बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय दिनैनि बे जारागुरि नैबे गेवलां फोथाराव फैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों नोंथांमोना आं फैनायाव गोजोननाय मोन्दोंना मोनाखै आं बेखौ मिथिया खिन्थु आं बेखौ मिथिगौ जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ दुनियानि गासिबो बुस्थुआनो गोजोनहोनो हाया आरोखि औ गारियाव मटराव थाखायाव बिल्डिंआव न'आव एथ' गोजोननाय दंमोनब्ला मानो मानसिफ्रा बिदि दुथां खालिया हिनजाव थासेयावबो गुबुनखौ गोसोथोबावो गार्लफ्रेन्ड थासेयावबो गुबुनखौ गोसोथोबावो बिदि आरोखि थाखा थासेयावबो थाखा लुबैबावो थोनाया गैया दा ओंखायनो माने गोजोननाया नोंनि आंनि सायावसो इखौ बिसयसे बुन्दु हेल' बेस्ट डे ट्रेभेल डेयाव माने आङो लान्था हजादों बहाबा हमजानानै हजानाय नङा आं हारसिङै गोसो जानानै हनायसो माने आङो अनेक खानाय गुनायनि अनेक मुलि फुनबाय गैयाबाबो 18थासो मुलि फुनबाय खानाया मुलि फुनबाल' गुगायो जे मुलिखौ फुनला गुबाय थायो मा फरमुला बाहायनो लान्था हबाय आं रागा जोंनानै ओइ थालिरा आङो बेखौबो खावलायो बयबो हासि खुसि थानांगौ आमी सবে हासि खुसि थाकबा লাগে everybody has problem tension in life so therefore we have to smile in our life only human beings are gifted with the ability to smile animals don't have this ability थालिया আমি ফুসু না হয় ফুসু হাসতে পারে না তুমি যদি আজকে এই মুহূর্ত সময়ে বলে একটা গুরুকে এই গুরু আমি এখনই 2000 টাকা দিব তোমাকে একটু কিছু হাসা দেখান তো কইলে এই গুরু কি কব গুরু কি কব গুরু কি কব এই কব না নাই थालिया दा ओंखायनो जोङो गोरोबनांगौ रंजानांगौ मिनिस्लुनांगौ गोरोबलायनानै थानांगौ आरोखि ना सार তাহলে আমি আমার কাজটা অল্প একটা আগায়া নিয়ে যাইলে ভালো হয় আমি এটা পারি আর কি এই সময়ে তালিয়া ডালিমিয়াসমেন আমি বাংলা গান জানি না আমি হিন্দি গান জানি না ইংলিশ গান জানি না কিন্তু আমি বাংলা বা আসামিস ইংলিশ বা হিন্দি মানে বাংলা সিঙ্গা বলতে পারে এটাই আর কি ওই তালিয়া কিন্তু আপনার বাড়ি আছে টাকা আছে আপনার গার্লফ্রেন্ড আছে ভালো মেয়ে আছে ভালো ওয়াইফ আছে এটা আলাদা কথা কিন্তু আপনি আমরা হাসি খুশি থাকতে লাগে এটা আমার অনুরোধ আমি তোমাকে ভালোবাসি কিন্তু আমি আদিবাসী
আমি না হই বাংলাদেশি আমারও আছে এনআরসি এই বুঝতে পারছেন আপনি এত টাকা দিয়ে আনছে হই কি কম দে দে বেশ দে ট্রেভেল দে হ্যালো হ্যালো ওই ডাঙার ডাঙার ওই বড় বড় বলে আমার ওই বড় বড় বক্সেরও দিয়ে দিই আমি না হয় বাংলাদেশি আমারও আছে এনআরসি আমি তোমাকে ভালোবাসি তোমাকে বিয়া করে করবে না আমি বদমাশি Excuse me, Markliash আমি তোমাকে ভালোবাসি to pick up the তোমাকে phone. না পাইলে পড়া Excuse হইয়া me, Markliash Basumatary, someone is waiting for মনিটর মনিটর बेखौ हमथासै सासे गावनो थि गैया आंखौ बुजायनो फैबावो मिथिगौ गब्रै गोनां आंनावबो दं दाखालि लाइसेन्स बानायना लाबाय आं 2.5 लाखनि आथिङाव होनानै थांनो हायो आं गोसो जाबा जेबो नङा बैयाव आंनि गारियाव दं बिदि आरोखि ओंखायनो दलद था बुंखाबाय आरोखि I have given this warning to you आंखौ मानो खारो आं बुजिया फिसाइ गोनांखायाबो खारो सोरबा सिख्लायाबो फिसाइ गोनांखाजों खारो फिसा सानै गोनाङाबो सोरबा हौवाजों खारो आसरित नंगौ नाङा नंगौ दा जों नंगौखौसो रायलायनांगौ नंगौ नाङा आसरित मानो खारो आं आसरित बुजिया ओंखायनो आं मोनसे एडभाइस होनो नागिरदों आरोखि हौवाफोरखौ माने हिनजाव गोनांफोरखौ जाय जायना हाबा जाबाय फिसा जाबाय बा जादाम र' आं मोनसे एडभाइस होनो नागिरदों मानो खारो बबेबा गामियाव नोंसोरो बै आहार जाफुनाय गथ'खौ गारनानै बिमाया खारनाय खोनादों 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 मादै खोनायाखैना खोनायाखै बाखैखौ
जिखुनु जायगायावनो जुदि सोरबा हिन्जावा सोरबा हौवाजों सोरबा फिसाइ गोनांखाजों सोरबा सेंग्राजों खारदोंब्ला बे गथ' गोरलै 3 मास 6 मासनिखौ गारनां खाराखै माब्ला खारदों जेब्ला फिसाया 7 बोसोर जायो क्लास 6 फरायो क्लास 8 फरायो माने 5 बोसोरनि बारा जायो अब्लासो खारदों होमब्ला सानदो प्रब्लेमा मा ओंखायनो आङो फिसाइ जानायफोरखौ मोनसे खावलायो हायोब्ला आरोखि सोरनिबा हिन्जावा जुदि गुबुनजों लिंक लानायब्ला वाट्सएपआव फनाव सोरबा हौवाजों रायलायबाय थायोबा ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव खिन्थु बयबो लानो नाङा दे जाहोनो हानाय फरायहोनो हानाय ड्रेस होनो हानायनि खोथा थायोना जुदि सोरनिबा हिन्जावा ब्रा ब्रा सोरबा हौवाजों लिंक लादोंबा फन रायलायदोंबा एखेबारे एमब्राथारबा ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव आंखौ सासे फिसा खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर नांगौ नांगौना नाङा फेदेरनाय जाहोनाय लोंहोनाय थाबायहोनाय 2.5 बोसोर 3-4 बोसोरा लाखायो सासे फिसा खांनायाव 5 बोसोर लायोबा जुदि 7-8सो फिसा खाङोबा 20-25 बोसोर लाबाय बबे समावथो खारनो सम मोनबावनो बिलाय नंगौ नाङा ओइ बयबो खांलाबायना दे आं खावलायबाय आरोखि जाहोनो हानाय केपासिटि थायोना नंगौ नाङा ना गाज्रि मोनबाय सोरबा गाज्रि मोननो नाङा माने नोंगौखौसो होनदों होमबा आखाइखौ दा ओंखायनो आं खावलायबाय ओमफ्राय सोरबा माने हौवाफ्राबो बिसिखौ गारनां खारो नंगौ नङा ओइ हौवाफ्राबो गदाय गोसोथोयोथ' नङा थाल मोनदोंना मोनाखैथाय मादैया बे समाव नोङो एसे खायदा बुद्धि खालामनानै फिसाइखौ मोजाङै बुजाय बिदि आरोखि हौवाफ्रा जेखौबो गिया नोङो गायहेन लानानै होसो हौवाफ्रा बिदिखौबो गिया नोङो बुथारनो नागिर हौवाफ्रा बिदिखौबो गिया हौवाफ्रा माखौ गियो मिथिगौ बै ब्लेडखौसो गियो ब्लेडखौ बेखौ गियो ओंखायनो नेगेटिभ साननो नाङा गाज्रि बुङाखै गोरोन्थिबो खदै गलायजासे मिनि नाङाब्रा बाबु नों ब्लेडखौ नुबायबा ना थिग दं हौवाफ्रा सिलाइखौबो गिया देगारखौबो गिया खुख्रिखौबो गिया बै ब्लेडखौ गियो जायजों अमा खोमोनखौ हयो बेखौ नोङो बै उन्दुग्रा टेबोलाव लाबोनानै दोनफै जुदि नोंनि फिसाइया अभार दुस्थ' जालांबायबा जेबो खालामनाङा बेखौ नुबानो मानो लाबोदों साननानै गिगोन आंखौ गासिबबाय नामा दुस्थ' मानुक अलप तो शास्ति দিব লাগিব না गासिबोनो नाङा नेगेटिभ साननो नाङा आं खावलायबाय आं दा दोंसिखौ ना गासिबबाय सोरबा गाज्रि मोनाखैबा आखाइ खबावदो आरो बै हालदैजों टाइमा बारा जाबाय नामा आंना सारा बहा थांखो जोंना टाइमा बारा जाबाय नामा मेडाम होबाय जादों दे आरो बै जुदि प्लेटजों हालदै नुफादेरबाय हौवाफ्रा बिराद गिबाय बिराद गियो जेबो खालामा जेबो खालामाबाबो हौवाफ्रा गियो खिथारो ओंखायनो हुसियार गावबागाव फिसाइखौ मोजाङै साबधान दोन आं बेखौसो बुंदों
नों मा रोखोम सेस्था खालामनानै फिसायखौ साबधान दोननो हायो बे नोंनि दायित्व हिनजावफोरनि आरो फिसायफ्रा हिनजावफोरखौ मा रोखोम साबधान दोननो हायो मा रोखोम खायदा खालामनानै बे नोंथांनि दायित्व आं बेखौ खावलायबाय जोंनि एरियानिफ्राय खारनो नाङा आरो खारनो नागिरदोंबा बेखौ बेबस्था खालाम हालदै ब्लेड लानानैब्लाबो बेबस्था खालाम गान खननोसै बडि स्प्रे किडनि डेमेज हरनिसिना हय मानसि सासे जिनिसथ' आयु एथ' थाखा गैयानोसै थोस एमन खरा लागैना रे है अयनाय दैयाव सोमजोबना फैसा हरफिननो गोसो बिदिबा थोस हेल' माबा उन्दुफाबावबायसो सासेया हेल' एथ' गिदिर मेसिन मोजां जानांगौ आङो माने बे जोंनि फैबाय थाखायोमोन दासो बारा फैनाय जाला आंबो माने आलदायावसो थानाय जासिनो नालाय दा जोंना जापाननि सिखाव हमनायखौ खोन्थानो थिनदों आं खोन्थानायखौ मोजां मोनो बांद्राय मानिनो हायाबाबो खोन्थानायाव आं डेन्जार आरोखि Japanese scientists invented a very strange machine. The machine works for catching thieves. Chip track machine. आरोखि तालिया माने जापानी একটা এমন মেশিন বানাইছে না এই মেশিনটা মানে সুরে ধরে আর কি সুরক ধরে এই জারাগুড়ির মানে বেঙ্গলি মানুষও আছে তো অল্প মানে বেঙ্গলিও বলতে হবে হয় না নয় হ্যাঁ जापानाव ओरैबायदि मेसिन बानायबाय जापाननि साइन्टिस्टफ्राथ' बिराद डेन्जार बुलेट ट्रेन माबा माबि ट्रेन माबा कार डेन्जार कारफ्रा बिसिनाव आबिष्कार जायो दा थिग बिब्दिनो दुनियायाव सिखावा बारा जाबाय बेवहायफोर बुजिदोंना बुजिदोंनो बेवहायफ्राबो बुजिनांगौ बुजिदों दा थिग बिब्दिनो जापानाव सिखावा बारा जाबाय नालाय संसाराव सिखावानो बारा जाबाय जापानाव माने सिखाव हमग्रा मेसिन बानायबाय जापाननि साइन्टिस्टफ्रा माने बे मेसिना जेखि साइजनि मानसि सिखाव फायसा सिखाव सना सिखाव हिनजाव सिखाव मा सिखाव जामानो बे माने मेसिना हमगोन आरोखि बुजिबायना बुजिबायबा होखब दाना बे मेसिनखौ बानायनायनि उनाव आरोखि after inventing this machine Japanese scientists thought of experimenting in their city Tokyo itself मा होनदों आंबो आमेरिकायाव मास मोनथाम थाना फैनायसो बाबु एसे जायो बिदि आरोखि माने नंगौ नाङा मखस्थ' लानानैसो बुंफैबाय दा आं सानबाय नांलाय बेवहायफ्रा बिदि नङा आंनावबो सार्टिफिकेट दं ना देहाया एसे फिसा जाबाय नालाय गाहायाव थाङो बिदि आरोखि दे अरजाया जापाननि साइन्टिस्टफ्रा बे सिखाव हमग्रा मेसिनखौ बानायबाय दाना गावसिनि टकिअ होननाय सिटियावनो बिराद पपुलार सिटि टकिअ बेयाव दोनबाय आरोखि सिखावखौ हमारो ना हमारा होननानै नायबाय दानिया आधा घन्टानि गेजेरावनो बे सिखाव हमग्रा मेसिना 42 जन सिखाव हमबाय थालिया ओरैबायदि ओरैबायदि आरोखि ओरैबायदि सोमोनांथाव मेसिन आधा घन्टानि गेजेरावनो 45 जन सिखाव हमबाय जापानाव दानिया मेसिनाथ' बिराद पपुलार जाबाय निउसाव इउटुबाव फेसबुकाव दाना भाइराल जाबाय भाइराल जाबाय आंखौ भाइराल जाबाय बावनानै थादोंलै बे भाइरालखौ भाइराल जाबाय मेसिना भाइराल जाबाय मानसिया भाइराल जायाखै मेसिना भाइराल जाबाय मेसिना सिखाव हमग्रा मेसिना दाना The US President Donald Trump also heard about the breaking news and he appealed to bring in American diplomacy also. मोनथिबाय बे समाव माने आमेरिकानि प्रेसिडेन्टआ डनाल्ड ट्राम्पमोन
এই সময় মানে আমেরিকার প্রেসিডেন্ট ডোনাল্ড ট্রাম্প ছিল আর কি তারপরে এই মেশিনের ভাবে শুনিয়া এই মানে জাপানের প্রেসিডেন্ট শিনজো আবে অনুরোধ করলে আর কি এই আমেরিকার নিয়ে ছাপার জন্য বিজিরকি दानिया आमेरिकानि डनाल्ड ट्राम्पआ हांख्राय हरबाय बे मेसिनखौ गावसिनि निउ इयर्कआवबो ओइ आमेरिकायाव सिखाव गैया नामा बाबु दङ आखाइ खब आमेरिकायाव बे सिखाव हमग्रा मेसिनखौ लांबाय बेयावबो 1 घन्टानि गेजेरावनो 35 जन सिखाव हमबाय आरोखि हमनानै आखाइ खबदो एथ' मोजां जिनिस पुलिसफ्रानो हमनो हाया आजिखालि सिखावखौ मेसिना 35 जन हमहैबाय आमेरिकायावबो आइसा आंखौ आइ फिसावा मासि मोजां मेसिन बेलाय जोंनावबो फैबा हामसिगौ नंगौ नाङा बेवहाय दानिया 3 नाम्बाराव खोनाबाय जोंनि चाइनानि प्रेसिडेन्ट शि जिनपिंआबो खोनाबाय आरोखि चाइनायावबो खोनाबाय शि जिनपिं जोंनि चाइनानि प्रेसिडेन्टआ गावसिनि एसेम्ब्लियाव रायलायबाय आरोखि जाहैबाय आरोखि चाइनायाव दाना चाइनायावबो लांसै चाइनानि शि जिनपिं एरखम आरोखि चाइना मदेल माने ओइ चाइनार प्रेसिडेन्ट शि जिनपिं শুনলো আর কি এই মেশিনের ভাবে ওয়াইও মানে শি জিনপিংও চাইনার নিয়ে যাবো আর কি হয়েছে আর কি এরকম দানা চাইনাयावबो लांबाय चाइनायावबो 45 मिनिटनि गेजेराव बेयावथ' ओरैनो अनेक दुन दाखाल सिखाव दङैनो 1 घन्टानि गेजेरावनो 42 जन सिखाव हमबाय फालिया नंगौ बेवहाय थगायाखै थगायबाय सानबायदां আমি মিছা কথা বলে নাই যা বলবো সত্য ধন্যবাদ আনন্দ সংবাদ আমার বিয়া এই বছর বার এমন আর কি খবরদার না হলে হবো দিকদার বিদিখা दाना जोबनायाव फर्थलि ओरैबायदि न जोंनि प्राइम मिनिस्टार मोदी सार नरेन्द्र मोदीआबो प्राइम मिनिस्टाराबो खोनाबाय दिल्लीनि पार्लियामेंट हाउसआव रायलायबाय लाना है इस मिशन को तो लाना है हमारे दिल्ली में इंडिया में भारत में भूत सुर है तो जाइए लाना है इस मिशन को तो लाना है हमारे दिल्ली में भारत में भूत सुर है तो जाइए सुर होनो ना होना होनो बाखाय खब दाना जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङाबो इन्डियायाव लाबोहोबाय निउ दिल्लीनि रेलवे स्टेशनावथ' बिराद सिखाव थायोना थाया बेखौ बे दिल्लीयाव मुम्बाइआव खामानि मावहैग्रा बिथांमोनासो मोजां बुजियो बुजिना बुजिया हैद नों थांना फैनायलै होमबा नों थांना फैनाय बे खुलिफ्रा सोबादलाबायनानै फैसा लायो ओरैबायदि भयंकर माने डेन्जार दिल्लीयाव नों जाम्बि साइज नुबाथाय दों बोनानै थाव सोबाना फैसा बिलाबोयो ट्रेन होनोसै होननानै बेवहायबो गोसोआव ला फिसायखौ हगारहरलाबायनो नाङा बिदि आरोखि नांगौबा हाजिरा मावनानै जाहो गामियावनो बिदि मानसिफोरनो सोबाहरलाबायनो नाङा आरो दाना दिल्लीयावबो लाबोबाय 1.5 मिनिटल'सो दे आंना टाइमा दाना दिल्लीयावबो लाबोबाय बे सिखाव हमग्रा मेसिनखौ नोंथांमोना सानदो जापानावनो एथ' बुरजा सिखाव हमदोंबा चाइनायावनो एथ' बुरजा सिखाव हमदोंबा आमेरिकायावनो एथ' बुरजा सिखाव हमदोंबा जोंनि इन्डिया भारतआव बे सिखाव हमग्रा मेसिना बेसेबां सिखाव हमगोन फालिया बेसेबां हमगोन बाबु 50 नोंनिबा 100 नोंनिब्ला 220 बे 220 पालसार सालायग्रा दांलै मानसिया 220 ग्रोब हमो नामा 1000
5 मिनिटनि गेजेरावनो जोंनि इन्डिया भारतआव दिल्लीयाव मेसिनानो गायब औ 5 मिनिट ভিতরে ওই সুর ধরা মেশিন গায়েব গায়েব মানে এই যে সুর ধরার যে মেশিন এই সুর ধরার মেশিনটাই আমার ইন্ডিয়ার ভারতের সুরবিলা মানে 5 মিনিট ভিতরে ওই সুর ধরা মেশিনটাই সুর ধরলো ওইটাও 5 মিনিট ভিতরে তাইয়া The machine has been gagged within 5 minutes itself. The machine has been stolen within 5 minutes itself by our Indian chiefs. I hope. दा मेसिनानो गायब ओंखायनो जोंनि भारताव इन्डियायाव सिखावा एसे बारा खावोथाय खावो हिनजावखौबो खावना लायो बिदि आरोखि ओरैबायदि सिखाव दं जोंनियाव दंना गैया दा बे आरोखि एसेयावनो जोब्बाय सिखाव हमग्रा मेसिना बिदि जादों बिराद दुर्भाग्यजनक ओंखायनो दा संसाराव दुनियाव सिखावा एसे बारा जानानै दं दा आं सानो जापाननि साइन्टिस्टफ्रा एसे मोजांसिन बिनिफ्राय साबसिन सिखावफ्रा खावनो हायो सिखाव हमग्रा मेसिन बानायथोंसै आं सानो आरोखि